हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट आपडेट लानानै फैदों UDID मोनसे कार्ड एबा आइडेन्टिफिकेशन कार्ड बिनि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामनो लानाय जादों। बियो मानो गोनांथि आरो सोरनि थाखाय नांगौ बेनि मुलाम्फाया मा आरो माबोरैहाय मोनो बेनि सोमोन्दै भिडिअआ जागोन। बेनिखायनो नोंथांमोनहा गासैबो बुजिनानै मोननो हानाय बायदि भिडिअखौ जोबजासिम नाय आरो नोंथांनिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। जोङो बेनि गोनांथि आरो बेनि मुलाम्फा जों बेखौ मिथिनानै लागोन। गिबियाव जों बेखौ मिथिग्रोगोन जे UDID आ मा। बेयो मोनसे इउनिक डिसेबिलिटि आइडि आरोना मुलाम्फानि थाखाय बाहायो। बेनि सोमोन्दै जों सिगाङाव मिथिग्रोगोन। बिनिफ्राय जोङो सोरबादिया बेखौ मोननो हायो एबा माबोरैहाय मोनो जों बेखौ जोबनाय फारसे मिथिनानै लागोन। बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो जाबाय। बेनि गोनांथि आरो बेनि मुलाम्फाया जाहैबाय जों बेखौ मिथिनानै लानोसै। मुलाम्फा बुङोब्ला जोङो बे कार्डखौ माने हादर नाङै गनायथि होनाय जायो, जायनि थाखाय कार्डनि बिगुमाया गुबुन गुबुन हादरसाफोरावबो सिबिथाय एबा बेनि स्केमफोरखौ मोनहैनायाव गोरलै जायो। बेयो गुबुन गुबुन सरखारि स्केम आरो राङारि अनसुंथाइ आरो साबसिडिफोर जेरैहाय दावबायनायनि रेहाय आरो स्कलारशिप मोननो थाखाय मोनसे गोनांथार खारि महरै खामानि मावो। बेयो सिनायथि होनायाव मोनसेनि गेजेरजोंबाबो खाबु गोनां आरो डिजिटाइज खालामनाय डकुमेन्ट्स महरै खामानि मावो, जाय गोबां लेखा बिलाइनि फोरमान लांनो गोनांखौ माने खम खालामो। रेलवेनि रेहाय जेरैहाय बेवहाय केटेगरि हिसाबै नायनानै सुबुं आरो एक्सपार्टफोरनि थाखाय रेल भारायाव जेरैहाय 25% लानानै 75% रेहायनि माने बेहाय गनायथि दङ। सरकारि साख्रिनि खाबु आरो सोलोंथाइनि खाबु एबा रिजार्भेसन आरो जरखा फोरोंथाय हाबाफारिफोरखौ खाबु होयो। बेनिफ्राय सावस्रि जोथोननि खाबु बेवहाय दंबावो। सावस्रि सिबिथाय, बेंगुरा हेफाजाब आरो रिहेबिलिटेसन सिबिथायफोरखौ माने गोरलैयै मोननो खाबु होयो। बे कार्डनि गेजेरजों जों बेबायदि खाबु दं आरोना। अब्ला जों बेनि बेनिफिट्सफोरखौ मिथिनानै मोनबाय। दानिया जोङो बेखौ सोरनि थाखाय मोनो एबा सोरनि थाखाय बेयो कार्डआ सोलियो जों बेखौ मिथिनानै लानोसै दानिया। पार्सन्स उइथ डिसेबिलिटि सुबुंफोरनि थाखायसो बेयो दे जोङो जेरैहाय PWD होननानै मिथिनाय जायो, बैफोरबादि सुबुंफोरनि थाखायसो बे कार्डआ गोनां एबा बिथांमोनासो बेखौ मोननाय जायो आरो। अब्ला जोङो बे भिडिअनि गेजेरजों बेनि मुलाम्फा आरो बेनि सोरबादिनि थाखाय जों बेखौ मोननो हानाय जायो आरो कार्डआ माबायदि जों बेखौ मिथिनानै मोनबाय। बेनि कार्डनि महरा नैबेहाय दं। नै जों बेहाय नुनो मोनदों आखाइजों हमनानै लानाय नैबे इउनिक डिसेबिलिटि आइडि। बेनिफ्राय जोङो बे कार्डखौ जों माबोरैहाय मोननो हायो होननानै बुङोब्ला बेबायदि मोनसे साइट नुनो मोनदोंना नोंथांमोनहा। बेवहाय नोंथांमोनहा फैनानै नैबेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों बे एप्लाइ नाव मोनसे अपसन नुनो मोनदों। बेयाव जों क्लिक खालामनानै जोङो बेखौ एप्लाइ खालामनानै मबाइलनि गेजेरजोंब्लाबो नोंथांमोनहा बानायनानै लानो हानाय जायो। बेवहाय नोंथांनि डेट अफ बार्थ नांगोन, बेनिफ्राय आधार कार्ड नोंथांमोनहा थानो नांगोन, मबाइल नाम्बार नांगोन। बेफोर थायोब्लानो जों बेखौ एप्लाइ खालामनानै लानो हानाय जायो। जुदि नोंथांमोना बेनि एप्लाइ प्रसेसखौ नांगौब्ला कमेन्ट खालामब्लानो जाबाय गाहायाव। जुदि जायफोर गोनां जादों नोंथांमोना कमेन्ट खालाम, अब्ला नोंथांमोना बेनि एप्लाइ प्रसेसफोरखौ गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना शेयार खालामनाय जागोन। अब्ला जानो हागौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो बुजिनानै मोनबाय। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। बाय बाय। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन।